गिबियाव खुलुमग्रोनाय थाबाय एसके बड' ब्लग नायग्रा चेनेल नायग्रा बिथांमोननिसिम अनसायग्रा बिथांमोननिसिम 23 फरायसाफ्रा आनजाद होदोंमोन एसएसएलसि आनजादाव जिरायदोंमोन दा 23 नि गेजेराव 23 फरायसाफ्राबो पास जादों 100% पास हेलो लोगोफोर फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां लोगोफोर मानो होनना बुङोब्ला आङो दाख्लै बावैसो मोनसे भिडिअ होदोंमोन चिरां डिस्ट्रिक्ट आमथेखा बाजारनि एटाच थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म स्कुलनि मानगोनां प्रिन्सिपाल सार बिरजय ब्रह्म बिथाङा दिनै थांनाय हरावहाय हरखाबै मोनसे जाब्रबथायजों जिउ गोमानो गोनां जाबाय दा डिटेल्स आङो एसे उनावहाय भिडिअ लाबोफिनगोन मानो होनना बुङोब्ला आङो थांगोन खोनानो मोन गोबां बिखौल' दुखु जाबाय जे गोबां खैजोमा आरो खुसेङा गावसोरजों गावसोर
जे नायलायनो हायैयाव सार्भाइभेलनि मोनसे दावहायाव हयथ' गोबां खुसें आरो खैजिमाया जिउ बावनो गोनां जाबाय थ' लोगोफोर नोंथांमोननो आङो दिनै बेखिनिखौ दिन्थिदों जे मुलुगाव गोबां जिउआरियानो सार्भाइभ खालामनो थाखाय थांनानै थानो थाखाय जुजिनांगौ जायो माखासे प्रब्लेम्सफोरजों माखासे एनिमिफोरजों माने फेस खालामनो गोनां जायो दा बे बिसोरनि गेजेरावबो बिदिनो जादों खैजिमा आरो खुसेंनि गेजेराव मोनसे दावहाया सोलिदों दा दावहायाव सोर देरहागोन बेखौ रावबो बुंनो हाया थ' बेनोसै आङो नोंथांमोननि सिगाङाव जे सार्भाइभेल अफ द फिटेस्ट जाय फिटसिन जाय गोहोगोरासिन बिसोर देरहागोन नालाय दा बेखौ सोर आंथ' बुंनो हाला सोर देरहागोन खैजिमा आरो खुसेंनि गेजेराव दा नायनोसै सोर देरहायो बेनो माने फिटेस्टसिन जागोन आरो बे मुलुगाव माने साबसिनै थांनो हागोन आरो बे खुसेंखौ जुदि खैजिमाया फोजोबनो हायोबा खैजिमाया देरहाबाय आरो खुसेंआ खैजिमाखौ फोजोबनो हायोबा खुसेंआ देरहाबाय दा बिसोरनि गेजेराव सोर फिट जायो बियो समासो खोन्थासिगोन थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै थेंक इउ